Bubagra tagi muri mani TIPRA dofani bigra khangra nukhungsugya rang pusa kwrwi SAKHAMni samo bwjanani bagwi akhorno yasakino TIPRA mothani sengkragrokbo kami kami beser basaro thangwi jerok chugya jerokni SAKHAMya bigra khangra borokni nukhungo thangwi chubabui no tongo abo haikino tini tangsanobo 26 ASRAMBARI constituency is Sampasora bisini 5 number wato SAKHAMya minarani no chubabui kha TIPRA mothani adungrok aro manjugui kha KHOWAI district working president Tridit Deborma block vice president Subolching Deborma monitoring committee ni chairman Kares Deborma vice chairman Narotom Deborma Manav Deborma Dalim Deborma Sobon Deborma nokari kubuni adungrok তিনি হাইন হাইন নরক তামবাগি ফাইপি কেয়াरो नो बातिमेटे आमचायो पुलाना हामबासिन मीडिया पार्सन न जों तिनि अर फाइमा कारण काय अब थाइने काय इस साम्पासरा अर जों खानागासिनि मनिटरिं कमिटिनि खरसासिनि मेम्बार जो ब बेला खेपिनि साकसुरि हामिया हाइनि जों तिनि बर किचा नानि फाइमानि तै नानि फाइमा लगे जों बनो तामनाय बौनि सुक्ति टंगिया सिनि जे सुक्ति जों किहि सारां तामनाय अब बौनि तो मुंसो सामु नांगला हाइबनो किचा जे लांसुक नै जों किचा रिलाइखा जों बे साकसुरि हामिया नै खनाय जों तिनि बनो किचा आ बिसिनो तिनि लगे जों तिनि अर फाइमा जाफैया सिनि आसामबारि ब्लक कमिटिनि भाइस चेयारमेन सिनि बरंगरां सुबुलसिं भाइस प्रेसिडेन्ट नागाति भाइस प्रेसिडेन्ट सिनि बरंगरां सुबुलसिं आपर तै मानजफैगा सिनि तनाय इस साम्पासरानि न सिनि बिसिनि मनिटरिं कमिटिनि चेयारमेन दङ भाइस चेयारमेन तै सिनि इस सिंगिसरानि भाइस चेयारमेन सं दङ तै सिनि एग्रिकालचार साबस्टेन्सनि कमिटिनि सिनि कमिटि मेम्बार सिनि बरंगरां सबन दङ तै गोबां नसिनि वेस्ट साम्पासरानि भाइस प्रेसिडेन्ट भाइस चेयारमेन दङ तैबो लगे गोबां दङ जतन बुं सालिया जोंहा भागे दिनै किहिसा जतन जाजा सुक्ति किचा मिचेलाय सुबा जुखाया तै जों सिनि एडिसि हाफांनि उबा जों किचा बाहाय बं बागै जों हेमान आमन बागै जों दिनै बंथानि बं डकुमेन्ट नको जों किचा खांनाय सिनि एडिसि हाफां हयते जों भागे बं न सुबा जुख्लारिमा जोंहाबो साइटंनाय ओंखाय ताखौ फिन बुमो राजेश देवर्मा मो ताम कामिराम जनो मो सिमो बाति मैदान सरा मैदान सरा बाति मैदान ओंखाय मो तिनि नेनि तामखलाय आनी परिवार फेमिली न नेनि बे ना बे ताव बुसुक सालरमबै बेमार खलाय जा बेमार ताम बेमार हक मानेबो बिन मो जे बेमार रुखाय कायसा बक साजाकमान ओंखाय बक साजाकमान बिसिंग तै बखर रगो बखर मिहिम जागो ओंखाय सरि रग कियर जागोता ओंखाय तै समायावखाय एकदम सरि याखुं थान्दा रंफायो कम्बल गाट कासा गुदुं रंफायो ओंखाय जानि बहक साजाक फुरु ओंखाय ओमफ्राय रंमाय हाय न बे पें बे क्लांखा माने डाक्टर ना नारिखा न र एमने डाक्टर नारिखा इन खिपिओ न 2 बार जसा नारिखा डाक्टर तो कोनो आरो ग्यास रबो करै हिनि कोनो रुग मानजा गयाता जाबन ताबो बोबा हाय न हाबो न ताबो बथि आबना रुग रमानानि आंबो ताब बुजि मेंग नोंले ताम खलाय थं बदै सामखला आं इको नंग हाय ग्यासि खाय जावता नुखुंगो बर बुसुक तं नरं आं फेमिलि नंगो नुखुंगो परिवार नुखुंगो खरकताम जेरै खरकता तंसला बखकनि बुमो तांगै तिनि नों माइके बेमार बा मानजाखा बुफ्रुन सिमिनि महाय बेमार ओंगै तंमानि बिसना रगो जे खलायै तंमानि तामबागै बर थांगा न डाक्टर बायना नाय जाखा ताकलाय ओंखाय डाक्टर थांखा ओमफ्राय बाजाराव कम बेसेन नायगोन ओंखायले दाबोले बुतिं तं दाबो नों माने तामो सागलाय नंगो जों जे अर चुबाने फायनो रांनो इको आंनि शरीराव देहाराव फानगोन ओमफ्राय आं शरीराव फानना लागै